मंगलियान फोलेरनि चाइना हायुंनि हाजो मानखो बुरलुंबुथुर बालायाव गेलेफैनाय थागिबि बर' हारि मिथिगौ ना आयै जों जोलैसा बाथौ बोराइनि फिसा खाम दामै दामै सिफुं सुयै सुयै बागुरुम्बा मोसादों मोसौ बलदनि जुंगालजों लोगोसे सम सब्ला खौवौनि गारां सेर सेर संसार बालायाव बारलाम्फा मोसा मोसा खैना बरायनाय बर' हाबानि बाथ्राफोरखौ बर' आबौआनो बुंलांदों फंबा मिथिगौ हाजोनि अदाल बन्थ अर अदाब गुदि गुदि नोंजों बामथुम जाना खोनासंनाय बासिराम जोहोलाव सिखना जोहोलाव गाम्बारि सिख्ला दैमालु आरो इरागदावनि सल'बाथा आगोमाफोरखौ आं मालाय बोरैथो बावगारनो मिथिगौ ना आयै माथो बारा बुंबावनो बर'खौ बर'जों सिनायथि लानानै बर'आ बर'जों रायज्लायनानै बर'आ बर' फरायनानै जों बयबो आवगायलांदिनि खौसे जालायनो दिनैनो सरखांसा लादिनि मिथिगौ ना आयै आफायानो बुंदोंमोन जोंलायनो बर' रायग्रा बर' मानसि जोंलायनो बर' बिजों फोथांग्रा मानसि ओंखायनो आंबो सानदों आं जाम्बा जाया रावखौबो जाम्बा जाहोआ बर' जानो आं लाजिया आं फरायगोन गाराङाव गाराङा आं आवरायगोन 1, 2, 3 मिथिगौ ना आयै आं मालाय बोरै बावगारनो गेरेमसा बर' जानायनि बाथ्रा गोजोर हारि दानायनि बाथ्रा नंगौ आयै आं मालाय बोरै बावगारनो आफाया फोरोंलांनाय हारि सिबिनायनि बाथ्रा